खुलुमबाय स्टुडिअ दं आंखिलिकां ब्रह्म थांनाय 2014 मायथाइनि 18 जुलाइआव गायसनजानाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै 10थि गायसनथाय सान दिनै बे हाबाफारिखौ मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगासिनो दं नगाव जिल्लानि आमनि SIRD कमप्लेक्सआव मख'नो गोनांदि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा थांनाय 2014 मायथाइनि 18 जुलाइआव धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव जोनोम जादोंमोन बेनिनो दिनै 10थि गायसनथाय साननि हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि फिरफिला बिरहोयो मिरु खौसेथि बर' आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया लोगोसेयैनो बे हाबाफारियावनो BKWS नि मासिगिरि अनिल बसुमतारि बिथाङा जर'खा आलासि महरै फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै मावफुंखांनायनि उनाव गेदेरमा मुंख्लंफोरखौ बिबार बावजेनो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि सुक्रेश्वर गयारिया लोगोसे बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै 2024 मायथाइयाव HSLC आरो HS आनजादाव मोजां नाम्बार लाखिनानै गासै 45 फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हानाय गुनगोनां फरायसाफोरखौ मान बावनाय जायो आरो सासेयाव 10,000 रां होयो दिनै जेथो गोथार मोनसे सान होननानै जों बुंनांगोन दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि जोनोम सान बे 10थि जोनोम साननि गाहाम हामलायनाय आरो सिबिनाय आरो अननायखौ नोंथांमोननि चेनेलनि दारै बयनोबो बावहरग्रोबाय दिनै जितु खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि जोनोम सान बे 10थि जोनोम सानखौ जोङो एबार नगाव जिल्लानि आमनि जितु SIRD स्टेट इन्स्टिटिउट अफ रुरेल डेभेलपमेन्टनि जितु नब्लाङाव जों बेखौ सानसेनि हाबाफारि लाना खुंदों गिबियावनो जोंना जितु फिरफिला बिरहोनाय बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जाना थांबाय बिनि उनाव जों मोनसे हाबाफारि लायो बोसोरफ्रोमबो बेजों लोब्बा लाखिनानै BTR नि बायजोआव BKWS नि सिङाव जेसेबांनाखि गुन गोनां फरायसाफोर दं मेरिटरियास स्टुडेन्ट बिथांमोनखौ बरायनायनि मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारियाव जोङो आलासि हिसाबै जोंनि काउन्सिलनि मानगोनां चेयारमेन बेजों लोगोसे डाउन टाउन इउनिभार्सिटिनि माखासे बुंथिगिरि बिथांमोनखौ जों लिंनानै लाबोदों आरो फरायसाफोरनो जों दिनै मान बिलाइ बावनायजों लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय बिथांमोननो 10,000 बिथांमोना होगोन मोनसे अनसुंथाइ होगोन बेनि थाखाय जों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जोङो गाहाम हामलायनाय बावदों आरो बेजों लोगोसे दान्दिसे उनाव जोंना गेवलां मेल जागोन जोंनि गेवलां मेलाव जोङो आसामनि जितु सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर मनज पेगु ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार जों बिथांखौ गाहाय आलासि महरै लिंहरदों आरो बेजों लोगोसे BTR नि चिफ मानगोनां जों बिथांखौबो लिंहरदों आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन बे ओनसोलनि जिल्ला जोंनि माहारियारि आफादफोर दं दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादनिफ्राय जागायनानै धोरोमारि गौथुमफोर बाथौ महासभा ब्रह्म धर्म कमिटि गुबुन गुबुन आफाद आइजो अनसाय आफाद गुबुन गुबुनखौ लिंहरनानै जों बेयाव मोनसे गेवलां मेल हाबाफारि खुंनाय थांखि लादों दिनै माबा दाबि खालामगोन नामा दिनैनि बे बर' काउन्सिलखौ आबुं जाफुंनायनि सायाव सावरायगोन नामा जिहेतु जोङो गोलाव समनिफ्राय नैबे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनायनि थाखाय फ्रन्ट लाइनाव थानानै सिगाङाव थानानै बेखौ दाफुंनायनि थाखाय जों दाबि दैखांनानै भारत सोरकार आरो आसाम सोरकारनो दाबि दैखांनानै खामानि मावबाय थादों जोंल' नङा दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानानै जों खामानि मावबाय थादों आरो जोंना डिमान्डआ बेनो थांनाय BTR सुक्तिनि 2020 मायथाइनि 27 जितु सुक्ति जाना थांबाय बे सुक्तिनि 5.6 जितु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल होबाय BTR नि बायजोनि बर'फोरनि रांखान्थि भाबै दावगानो सोलोंथाइ भाबै आवगायनो राजखान्थि भाबै रैखाथि मोनो आरो जोंनि राव हारिमु आरो जोंनि सिनायथिया रैखा मोननो थाखाय बेखौ दाफुंजोबनो थाखाय जों सरकारखौ नारसिनबाय थादों बिनि गामि सोसननाया दिनै जाजोबाखै बिनि बियाब दानाय जायाखै बेखौ बिसायख'थिसिम लांनाय जायाखै खिन्थु जों सरकारखौ नारसिनबाय थानाय बेलायाव जितु गामि सोसननाय जितु माबा बे प्रसेसा सोलिबाय थादों बिनि उनाव बियाब दानाय सोलिगोन बेखौ बिसायख'थिसिम आसामनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार आरो आसाम सोरकार मानगोनां चिफ मिनिस्टारा जोंनो बाथ्रा होदों दा 2024 मायथाइनि गेजेरावनो बेखौ गामि सोसननाय बियाब दानाय आरो बेखौ बिसायख'थिसिम लांनो होननानै जोंनो बाथ्रा होनाय मथे
मावगोन होननानै जों आसा फारिदों आरो जों बे दाबिखौ दैखांगासिनो दं। आरो बेजों लोगोसे जोङो बर' हारिनि थामोनथाखौ गोजोर खालामनो थाखाय जोंनि गेजेराव खौसेथिखौ खौसेथिखौ लाखिनो थाखाय जों गुबुन गुबुन आफादजों लोब्बा लाखिनानै जों खामानि मावनायजों लोगोसे जोंनि बर' हारिनि जिथु जातीयताबाद जिथु माहारियारिबाद बेखौ गोजोर खालामनो थाखाय आरो आसामनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि जिथु सुबुं मोनथायफोर दङ जिथु उदांस्रिफोर दङ बेखौ रैखाथि होनायनि थाखाय जों खामानि मावबाय थादों। दिनै गासै 49सा फरायसाफोरनो मान बावनाय जागोन। बेयाव जोंना मेट्रिकनि दङ, हायार सेकेन्डारि दङ आरो जों लायो गुबुन गुबुन परिबेसाव जेनेबा बर' मिडियाम फरायनो मोनि जिবিলাক जिल्लाफ्राव बर' मिडियाम गैया बेफोर जिल्लाफ्राव जोंनि बर' गथ'फ्रा गुबुन मिडियामाव फरायनायाव जेब्ला हाइस्ट मार्क मोनो बांसिन नम्बर मोनो बे फरायसाफोरखौ जोंनिफ्राय बरायनाय हाबाफारिखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादा लाबोबाय थादों, एबारबो बरायगोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।